बायजालाय नै आंना फिसाया फुरा सय रसा नांहाबना दंमोन गथ'आ थफ्लाखौनो बाहागनानै जाबाय नै खिमिया बेखौ दादानो खोन्थानांगौ दादानो बे बिराद गाज्रि जाबाय बे मानसिया मेंख्ल'खा दलद दामि होन दे मेंख्ल' जाखाबाय नै मानसियानो लाजाखाला नै गथ'आ मोखांबो सुना होआखै बिमाया दे मोजांखासो मा मोजांखासो दे जादो मामे दे जादो दे बाया जादो वानल' जानांगौ दे बे थ्रिखौ गाबोनसो जागोन दे मिथिबाय वान जादो गाइखेर जानानै दुदु होनदो ओमफ्राय दे ना गाइखेर जाला जायो गोथाव गोथाव मोनथारदों गोथावथार गाब गोथावथार हामदो बिराद गोथाव गोथाव मोनथारदों नोङो